गासिबो रायजो-राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ नाजावदो। आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारि, नोंथांमोना नायदों दायो बिएम सेराप चेनेल। नोंथांमोननि सिगाङावहाय आं दिनै माखासे खौरां लानानै फैदों दायो। बिपिएफआ दायो गोबां सिट लानानै देरहानाय बायदिखौ नुदोंमोन मासिखौ लानानै, बाट सरकारा सोर दागोन? बाट मानो होनोब्ला बिपिएफआ माखासे इउपिपिएलनि गोजौ दंब्लाबो हारसिङै सरकार दानो हानाय गोहो गैया, एलायन्स जाथारनांगोन। दा बिथांजों सोर एलायन्स जागोन, नङा होमबा? बिथांजों सोर एलायन्स जागोन? स' बेबायदि बाथ्रा कुइसन ओंखारदों। सरि एबाउट डेट, आं बेखौ बुंग्रोगोन। नोंथांमोनजों दानि बावैसो सिगाङाव आं लाइभ फैदोंमोन, बाट बिनि गेजेरावहाय लाइभआव डिस्टार्ब जाबाय, मानो होनोब्ला नेटवर्क प्रब्लेम जायनि जायगायाव आरो बेवहाय माबा जाना दङ। स' आं नोंथांमोनजों जगाजग जाथ'बाय थागोन, अननानै थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। मैया हराव उन्दुनायानो जायाखै रायजो-राजाफोर, बिराद 12टा साराय 12टा, बिनि उनावहाय ओंखाम संनानै जाबाय, बिनि थाखायनो माने सानसे ओंखाम जायाखैमोन एखेबारे। स' मा खबर गासिबो रायजो-राजाफोर? गोजोन फुंबिलि गासिबो बर' हालामनि रायजो-राजाफोर, गोजोन फुंबिलि। स' आं नोंथांमोननि सायाव बुंनो सानदों, हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय मैयानि इलेक्सननि रिजाल्टआव गोबां मासिखौ लानानै आवगायनो हादों, बेखौ बयबो नुनो मोनबाय। दायो सरकारखौ सोर दामारगोन? दा बिथांजों सोर एलायन्स जागोन? दा बिजेपियाथ' नेशनेल पार्टियाव रुलिं पार्टि, नङा होमबा? बिजेपियाथ' नेशनेल पार्टियाव रुलिं पार्टि, स' सोर दागोन पार्टिखौ, नङा होमबा? बे बिटिसिनि सिएम चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार बिटिआरनि, सरि एबाउट डेट, बिटिआरनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार सोर जागोन? नोंथांमोना भिडिअ फैदों, लाइभ फैदों, स' अननानै आं नोंथांमोनखौ खावलायो लाइक खालाम। स' भिउ जादों 1000। स' बिनि गेजेराव आं नोंथांमोनखौ बुंनो सानो, नोंथांमोनहा जाहाथे just wait. Okay, so now 1004,183 likes, so please like खालामबानो जाबाय, गोबां कमेन्ट खालामदों, थेंक इउ स' माच। गोजोन फुंबिलि रायजो-राजाफोर, गोसो गोरबोजों दायो 10:45 जाबाय, सिखारनाया एसे लेट जादों, निमाहा बिनाय थायो। आरो बिनि गेजेराव दायो सरकार दानायनि सम, स' दायो रिजाल्ट मोनगोन। दायो माखासे सुबुंफ्रा दायो सोरबा इउपिपिएल बिपिएफ बायदिसिना बुंदों, आरो सोरबा इउपिपिएल बिजेपि होनना बुंदों। स' आं नोंथांमोनखौ बुंनो सानो, नोंथांमोना माबायदि जाजानो लुबैदों? नोंथांमोननि मथेब्ला माबायदि जाजानो लुबैदों? स' कमेन्ट खालामबानो जाबाय, नोंथांमोना मा जाजानो लुबैदों? नोंथांमोना मा जाजानो लुबैमारदों? नोंथांमोना सोरखौ चिफ जाजानो लुबैदों? नोंथांमोना अननानै खोन्थानो हागोन ना रायजो-राजाफोर? रायजो-राजाफोर, नोंथांमोना अननानै खोन्थानो हागोन ना सोर चिफ जागोन? स' आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों, श्री प्रमद बर' सारखौ गोदान चिफ बानायगोनखौ नुहुरदों, मानो होनोब्ला बिजेपिजों एलायन्स जागोनखौ नुहुरनो मोन्दों, खोनानो मोन्दों। मानो होनोब्ला थांनाय समावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिजेपि पार्टिनि मेम्बार, आसामनि फाइनेन्स मिनिस्टार मिस्टार हिमन्त बिश्व शर्मा मामाजों फाइटिं जादोंमोन खुगा बाथ्रायावहाय, जायनि जाहोनाव बिजेपिया बैसोरजों थाफागोनखौ नुनो मोनाखै रायजो-राजाफोर। स' बिनि थाखायनो दायो खमावबो 25 बा 24 सिटनि गेजेरावहाय प्रमद बर' बिथाङा बिटिसिआवहाय गभार्नमेन्ट दागोनखौ नुनो मोननो थांगासिनो दङ, बा दामारगोन दामारा बे उननि रिजाल्टआव। दायो हिमन्त बिश्व शर्माया फैबाय, स' जायनि जाहोनाव दायो हिमन्त बिश्व शर्मा फैनायाव गासिबो कनफार्म जाजोबगोन बावैनो। बेवहाय गासिबो सोर पार्टिया दामारगोन रियेलाव, बेसोरनि पार्टिखौ नुनो मोनगोन रायजो-राजाफोर। गोनो गोथो गैया खोथा जेबो, सोर जागोन चिफ बिटिआरनि, नङा होमबा? सोर जागोन चिफ बिटिआरनि? स' बेवहाय जेबो गोनो गोथो खालामनांगौ गोनांथि गैया रायजो-राजाफोर। नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंनो सानो,
आरो लोगोसे दावराव दावसि गोबां जाबाय बिनि गेजेराव नङा होमबा रायजो राजाफोर बेवहाय ओरैनोथ' रिजाल्टखौ नायोब्ला नुनो मोनो 15टा ओमफ्राय बिनि गेजेराव 13टा इउपिपिएलखौ 15टा बिपिएफखौ आरो बिनि गेजेराव बाखि जिखिनि 10टा मा होनो जोंहा बिजेपि नङा होमबा स' बिनि गेजेराव बे पार्टिखौ दानायखौ नुनो मोनदों दा खोथाया जाहैबाय कुइसना कि बिजेपिया बिपिएफजों थागोन ना इउपिपिएलजों थागोन बे मोनसे गेदेर कुइसन मिथिबाय ना बिराद गेदेर कुइसन ना बिजेपिया ना सिगांनि बायदि बिपिएफखौनो लाफिनगोन ना इउपिपिएलखौ नाजावगोन दा खोथाया जाहैबाय प्रप'जला थांदों इउपिपिएलनिफ्राय बिजेपिसिम दा प्रस्ताबा थांदों बिपिएफनिफ्राय दिसपुरसिम बा बिजेपिसिम दा बिजेपिनि मेम्बार आसामनि बिजेपिनि मेम्बार टप नाम्बार 1 पलिटिक्स होननानै बुङोब्ला हिमन्त बिश्व शर्मा नर्थ इस्टनियावनो बुंनो हायो दा बिथांखौ बै समावहाय एसे दावराव दावसि जादोंमोन हिमन्त बिश्व शर्माया सोर हिमन्त बिश्व शर्माया सोर बेलाय सोर होननानै बायदिसिना बुङोमोन दा बिनि गेजेरावहाय सोर देरहामागोन नङा होमबा नोंथांमोना मथिबा आं बुंनो सानो नोंथांमोननि सिगाङावहाय आं मैया हरावहाय गोबां लेट उन्दुदों मानो होनोब्ला इलेक्सननि रिजाल्ट नायखांनानै नोंथांमोनजों लाइभ थाखांनायनि उनावहाय आं दसे टिभिबो नायबावदों दसे टिभि नायदों ओमफ्राय टिभिखौथ' सोर नायो नङा होमबा टिभिखौथ' दाबायदियाव रावबो नायखाया बाट आं फिल्म नायदोंमोन दै हटस्टाराव मानो होनोब्ला आं दाख्लै बावैहाय फ्रियावनो मोन्दोंमोन डिजनि हटस्टार फ्रि जायनि जाहोनाव आङो नायदोंमोन आरोना रायजो राजाफोर क्लिक माबा खालामनानै बेवहाय गोबां माने भिआइपि फिल्म नुनो मोनो जायखौ जों फैसा होनानै नायनो गोनां जायो बेखौ जोङो बावैनो नुनो मोनो आरोना बेवहाय स' बिनि थाखायनो आं नायदोंमोन गोदान फिल्मा फैदों बाट गोदान फिल्म गैया पुराना फिल्म एनिवे सोर जागोन चिफ बिटिआरनि दासिमबो रावबो मिथिया रायजो राजाफोर आं बुंनो सानदों नोंथांमोनखौ दासिमबो रावबो मिथिया नोंथांमोननि सिगाङाव फिक्सारा नांथा थांदों जानांगौ आं बेखौ मिथियो आं बेखौ गनायो बाट आं बेखौ बुंनो सानगोन नोंथांमोननि सिगाङावहाय कि आंनि बुंनाय रावा नोंथांमोननिसिम सौहैदों बेनो जथेस्थ' नेटनि थाखाय एसे गोबां प्रब्लेम जादों जायनि जाहोनाव निमाहा बिनाय थायो आरो खेबसे लाइक होबानो जाबाय स' दायो जोङो 7 मिनिट 37 सेकेन्ड जोङो थाबाय आरो बिनि गेजेराव दायो इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दागोन बायदिखौ नुहुरनो मोन्दों बा बिपिएफआबो ओरैनोथ' बिपिएफआ आवगाय सिटआव दंमोन दा अब्लाबो बिथाङा दायो देरहागोनखौ दा नुनो मोनबाय बिटिआरनि गोदान सिइएम हिसाबै मिस्टार प्रमद बर'आ जासिगोन बेखौ नुनो मोन्दों बाट बेसेबांसो सैथो बेसेबांसो जामारगोन जामाराखै बेखौ जोङो दासिमबो फाइनाल बुंनो हाया थ' बे जागोन लासैनो बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन रावबो बुंनो हाया दायो रावनिबो पार्टिया दासिमबो बेखौ बुंनो हाया फाइनाल स' बिनि गेजेरावहाय नोंथांमोनाबो मिन्थिनो बेखौ गोसो गुदुं जादों सोर सरकार दामारगोन नङा होमबा गोबां मानसिफ्रा मैयानि दिनाव देरहानाय लोगो लोगोनो जायफोर मानसिफ्रा मोखांफोरखौ होथेनानै थाबाय बायदोंमोन बैसोर मानसिफ्राबो मैयानि दिनाव ओंखारजोबफिनदों मानो होनोब्ला बिपिएफआ देरहाबाय मानो होनोबा इउपिपिएलआ देरहाबाय ओरै थोरै जालायनानै माने सोरबाबा इउपिपिएलआ देरहाबाय होननानै ओंखारजोबदों सोरबाबा बिपिएफआ देरहाबाय होननानै ओंखारजोबदों स' बेबायदिनो मैयानि दिनावहाय गासिबो जायफोर मानसिफ्रा मोखां देखायाखैमोन बैसोर बायदि मानसियाबो मोखां देखायदों मैयानि दिनाव मिथिबायना रायजो राजाफोर ओमफ्राय दा जायफोर मानसिया मोखां होदेरदोंमोन बिसोरथ' डाइरेक्टलि फेस टु फेस फैबाय ओमफ्राय दा जुदि इउपिपिएलआ सरकार दायोब्ला अब्ला बैसोरो मोखांखौनो देखायाबानो जायोमोन नैदि बायदि साननाय फैसिगोन बायदि नुनो मोन्दों आरोना रायजो राजाफोर बेबायदि